हेलो गाइस फलोग्राव नोंथां बरन थाबाय स गाइस नोंथांनाव थाम्बनेल टाइटेल नुनानै एसे मिथिखादों बुजिखादों नङा होमबा ज सोरनि सोमोन्दै रायलायनो नागिरदों स खोथाया जाबाय दायो जोंनि मानिनां बड'लेण्डनि सेलिब्रिटि गिदिर सेलिब्रिटि गेमस्रि दैमारिया थांनाय 31 डिसेम्बर खालि मा होनो रङियायाव एक्सिडेन्ट जादोंमोन स बे एक्सिडेन्ट जानायावनो गोबां मानसिफोरा मा जादों मा जायाखै जेनेबा एसेबां मोजां मिथियाखैमोन स गाइस दिनैनि भिडिअ नोंथांमोननो जे गेमस्रिया आसलथे माबोरै मा जामारनाय बेखौ नोंथांमोननो फोरमायनो फैदों स खोथाया जाबाय दायो जे गेमस्रिया जेनेबा थांनायबाय 31 डिसेम्बर खालि गसाइगाव बालिमारि बान्दो खर' जानाय गाथोनाव मोनसे प्रग्राम दंमोन बिथाङा ओमफ्राय प्रग्रामखौ गाजा खामजा फिनिश खालामनानै फैबाय ओमफ्राय फैफिननाय समावनो मा होनो रङिया खिनियाव बिथांनो स्करपिय' एन जों एक्सिडेन्ट जादों दाना स्करपिय' एनआव दंमोन आरो बिथांमोना स' बिराद गाज्रिखै एक्सिडेन्ट जादों नोंथांमोनाव डिसप्लेआव नुखादोंनो आं डिसप्लेआव भिडिअखौ होनो हादों आसलथे माबोरै जादों एकदम फ्रन्ट साइडनि मा होनो ड्राइभारनि साइडआ जेनेबा ना राइट साइडआ पूरा मा होनो डेमेज जाखादों गारिया साखा थाखा गजोबलायनाय बिराद गिदिर एक्सिडेन्टमोन ओमफ्राय गारिया एसे हेभि खायसे स्करपिय' एनफोराबो माने एसे हेभि जेनेलाय गारिफ्रा स' बेफोरजों एक्सिडेन्ट जाबाबो एसेबां थाब एसेबां जेनेबा ड्राइभार बा बिनि पेसेन्जारफोराव एसेबां माबाया आरोना प्रभाब गोलैया मानो होनबा 6 एयार बेग ना मा थायो होनना खोनादों साइड एयार बेगबो लोगोसे फ्रन्टआवबो बेकआवबो गासिबो थाजोबोनो स्करपिय' एनआव आं मिथिया एसेबां खिन्थु आं एसे मा होनो रिसार्च खालामदों बिनि हिसाबै बुंदों आरोना स्क'सके ओंखायनो मानसिफ्रा आंनि हिसाबै अबावबा मोजां टुरफोराव थांबाथाय एसे हेभि गारिफोरखौ लाना थांनांगौ आरो बिसोरथ' आरो सेलिब्रिटियावथ' बिसोरथ' आरो हेभिसिनबो लांबावगोन नों आंहाबो आंनि हिसाबै अबावबा गोजान जायगायाव थांबाथाय गावनि सेफटिनि थाखाय एसे 5 स्टार रेटिं गोनां गारिफोरखौ लांनांगौ होमबा एकदम जिबन बासिनायनिया माने चान्स थायो आरोना स' दिनैनि आपडेटआ बेनोसै गाइस जेनेबा आं मैया हठाथनो गेमस्रिनि प्रफाइलाव थांनानै मा होनो नायबाय आं ओमफ्राय बिथांनिफ्राय जास्ट बारा एक्टिभ नुवाखैमोन आं माबाफोर जादों नामा आन्दाज खालामनो हादोंमोन आरोना जे मानो होनबा जों मा होनो भिडिअ क्रिएटर खालामना नालाय भिडिअ बानायग्रा नालाय जों एसे रिसार्च खालामनांगौ जायो सोर मा जादों मा जायाखै नङा होमबा नायबाय थानांगौ जायो होमबासो नोंथांमोना आपडेट होनो हागोन नङा होमबा स' दायो खोनानो मोननाय बायदिब्ला गेमस्रि दैमारिया बर्थमान हस्पिटालनिफ्राय डिसचार्ज मोनबाय थ' हस्पिटालाव थांनानै बिथांमोना फुल बडि चेकआप आरि खालामबायनो जे माबाफोर जादों नामा इन्टारनेल इन्जुरि थायो नालाय माने गारिफोरा बुहुत गिदिर एक्सिडेन्ट दं गारिफोर जानाया मा होनो इन्टारनेल इन्जुरि जाबाथाय आरो दिगदार जागोन ना नङा होमबा बेखायनो बिथांमोना फुल बडि चेकआप खालामबाय ओमफ्राय हस्पिटालनिफ्राय फैनानै दायो न'आव फैबाय आरो बिथांनि फेसबुक पेजाव थांनानै नोंथाङा नायनोबो हागोन जे बिथाङा मोनसे सर्ट भिडिअबो एंगारदों स' गाइस दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोननो जेनेबा गेमस्रिया मा जादों मा जायाखै बेखौनो आपडेट होनो थाखाय दिनै भिडिअ बानायनाय जाबाय स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम आं गोबाव जाबायमोन लं भिडिअ होआखैमोन सर्ट भिडिअ होदोंमोन मानो होनबा माखासे खारन नुखादोंना आं मिथिजा फिसा फार्म खेवना लादों आं बोरमानि स' बेजोंनो संसार जालांनो थाखाय आंबो बानायगासिनो बर्थमान ओंखायनो बारा सोलाबाखै मैगं गायनाय थाइगं गायनायनि सम जोगोनार आरि गायसिदों नङा होमबा नोंथांमोना जुदि आंनि सर्ट भिडिअखौ नायदोंबा नोंथांमोना मिथिखागोन जे आं मा खालामनो हादों नङा होमबा स' गाइस भिडिअखौ फोजोबबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव